खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 23 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि सुथुरा जेरैथिंबो साग्लोबसारगोन। गोसोआव दुखु मोननाय गोबां बाथ्रा बुंजानो हागौ। सांग्राङै सोलिनाया गोनां। वृष राशि रां रुफानि आंखाल नुजाथिगोन। जिउआव दावगालांनो लामा आन्दायनाय मोनगोन। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। मिथुन राशि गोथार सान इसोरखौ सिबियोब्ला गावनि साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन। बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। कर्कट राशि सोरजोंबाफोर गाज्रि फाव फान्दाय जानो हागौ। गिदिर खैफोदाव गोग्लैगोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। सिंह राशि नखराव सुखु गोजोन फैगोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। गोजोननि सान। कन्या राशि बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ। सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम। जेंना गोनां सान। तुला राशि फिसाज्लानि साख्रि जाफुंसारनायनि रादाब मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। रंजा खुसिजों साना बारलांगोन। वृश्चिक राशि गोदान लोगोफोर लोगो मोनगोन। बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। गाहाम सान। धनु राशि खामानियाव मुखुब जानानै थानांगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। गुबुननि मदद लायोब्ला गोरलै जागोन। मकर राशि सोरजोंबाफोर नांज्लायनाय जाफ्लांनो हागौ। सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम। हेंथा गोनां सान। कुम्भ राशि फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन। गावनि आरो नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। गाहाम सान। मीन राशि गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन। गोसोआव गोजोन सान्थि मोनगोन। रंजा खुसिजों साना बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।